Hello guys, morning ni फैलायबाय दसे सम वाटर सप्लाइ दाहाय दसे थाना बै गोजौहाय गाखोगोन मा जादों थारुन मा खालामदों नोंसोरनियाव नै उनखिजाय दैया बोरै जमा जायो ओंखामा मोनाखै दाबो थारुन जादों इनो दैसो लोंग्रोनांगौमोनलै ओइ एफा गिदिर गिदिर मोजां जायालै गिदिरा आंनो फिसा फिसासो नांगौ बोखाव गान्दा गं नै बोखाव जाबाय Kan sih dah sama, tak? Pura kenapa? Ha? Dulu tu jalan. Mama mungkin. Dah. Kamu leh, sabun kan kamu. Lesra dah boleh mati. Bila mat? Dah. Ni tu. Batu bila tu kan? Sangat dorok. Kejun kabre. Tu ya bayi barang ada.